नै दिनै गोबाव सान अखा हानानै दिनैसो सान्दुं दुंदो। जायगाफ्रा बहुद मैला जाबाय, दुब्लियावबो गोबां दै जाबाय। फैनाया हप्तासे बारबाय, हप्तासे गोबां दै जाबाय नै फुरा फुल जाबाय, दै गैयामोन बेयाव। गोबां सान अखा हानायनि उनाव दिनैसो सान्दुं दुंदो। नै दुब्लिफोराव फुरा दै जाबाय आरो बे हाखराव फुरा दै जाजोब्बाय नै। माइ गायनो हासिगोन, नङाब्लाथ' गायनोनो हानाय नङामोन जुदि अखा हायामोनब्ला, मानोना हाफोरा फुरा रानखावजोब्बायमोन। खिन्थु गोबां सान अखा हानायनि उनाव दुब्लियाव दै जाबाय आरो दानिया माइ गायनो हासिगोन। गाविलाङि होननानै बुङो। बेयावहाय गोबां ना नाङो, ना फिथिख्रि, नास्राय, ना खावै।